Sekarang video footage kayak nagra. Sokjak. सारिगाम जतन जों दिनै गिबियाव थानाया 28 मंगलनि जों जत बर' राव दं मिलिनायै जों दिनै ब्लगजों जों गिबि साबाय मालायनि थाङो এবং मालायनि थांनायनिफ्राय गिबि साबि हिसाबै दिनै मिटिं दङै जों बबाय मालायमारिया जों बबाय मालायनियाव जों दिनै 28 मंगलनि একটা পঞ্চায়েত बागमारा थाबुआ सरि बागमारा थाबाय बागमारा थाजाकजों दिनै पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै तो दिनै कर्मीराव सिरो थाङा पार्टी अफिस उद्बोधन खालायनो होनै मालायनो होनै सिरि बरबाय এবং मालायमानि परियो दिनै दलाव যত फिरय फैया ह कयेकजन फिरय फैया तो आंबो सिरो थानि होनैनो थामानि तो একটা জায়গা आं आवहा गसा दिनै टायार रंहानै बा थाहा ओ जगह बाथांमानि परियो बरंनि कयेकजन बररक जोंनि बाइक बाय 6-7टा बाइक बाय 2-3 जन खालायखाजा এবং फ्लेक्स जोंनि दङ अदर बाइक लाथादर এবং बनि लाथादर जले बरजाबो दङ तो बरक যখন सिएनटिया थाङा हलाय आं दिनै दलङो इनफर्म खालाय रहा जे न बक थानाय रास्ता तैका फायदि होनै एरपरे हलाय बरंनि जे 3-4 जन थानाय राव बरक इनफर्म खालाय रहा दिनै प्रेसिडेंट अखाय दं होनै तो दिनै प्रेसिडेंट যখন अखाय दं हलाय आं जे नुहा बरक बंनि गाड़ीनो खैबोय साइकेलनो खैबोय बंनि लाथा इट जा तंमानि बनतै बंनो गोसाबै थाया तो बरक बासेनि बागै निजनो रेस्किउ खालायनि बागै बरक एकटा न'आव हाबा सि न'आव आंबो दङ तो बरक आं सि न'आव दङ होनै थिगेना मानो এবং सि न'नि बररक न बक मेला होना जे कारिरि जों बंनो डक्टरै छेन होनै तो चिनिं सि जागा निजेनि आत्मरक्षानि बाय जों बंनि दन्दमा सागाद्र माकाजा एरपरे हलाय बक जखन चनो मान्दिया हलाय चिनि दलंनो बक रुसाबै थाला आंनि दलंनो फन खालायहा जे आं अमुक जागा द्र बकानो अ खालायखिया माने गेराव खालायखिया न चिन्ता ता खालायदि नै साखोहा आं बंनो अन्य एक रास्ताते थादि होनै तो बक थास्लाब दिया एरपरे बक चिनि दलनि ऊपर अटैक खालायहा तो अटैक खालाय माने लगे लगे चिनि दलक पाल्टा अटैक खालाय दिया जे पुलिस प्रशासन तंमानि बाय बक उखुमटिया फिरय था एरपरे बक पुलिस प्रशासन अर्थात যারা एडमिनिस्ट्रेटिव दंनाय पुलिसावनो बक ओभारटेक खालायै बरकसोनो उखुम खालायै इफिरय था एरपरे चिनि दलक जेतु चिनि बबाग्रा साजाक दङ जे भायोलेंस दा खालायदि होनै जों चिनि बबाग्रानि आइडियोलजिनो तै जों बरकबाय बबो बुलाय जायगा এবং तबो तकलाय जायगा चिनि যারা কর্মী दंनाय राव कयेकजन नि रास्ता दर बाइक दङ सि रास्ता दनि बायनो बरक खदयै सकसायरि हा बीजेपी राव साइड 6टा बाइकनो एरपरेबो बरकनो जों पाल्टा कोनो किछु खालाय दिया तामाने जों बबाग्रा दङ जों बबाग्रानि आइडियोलजिजों चलिनाय कारण इहा बरक जुदि आनो सै जुदि आनो वारना सैयाव आनैया जों नायो एडिसि पिच एन्ड फोर जत जों 19टा जाति दफा जों जत बरक भाषा जों फुरंहरैलाय माहां नुग्लाय फुरंहरैलाय जों बाहामा दङ बरक जोंनि ऊपर दोष अजथा दोष चापायनि नाय जों बन्नाम खालायनाय बक निजे पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक बन्नाम खालायो जतनो हमबाय बागमारानि पार्टी अफिस चिनि तिनि तांमानि चिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक चिनि पार्टी अफिसनो सहा এবং बागमारानि चिनि जे कयेकजन कर्मी दंनाय रंनि दखान दंनाय रंबो बक निजे थाङै तख्रुफाय खैबिफैया Tolong nonton foto sama tadi betul, jadi tadi betul, lagi tadi betul, sini ha, sini sason, sung bawa galnya, itu dulu ini, soalnya. Ini bawa galah sajak tongo, jadi violence tak lagi deh nih, ini bawa galnya ideologi nanti, sung borok bay, bawa pulai jaga, emang tahu tak lagi jaga, sini jara koni tongo nih dong, kayakjon ini rasta dulu bay tongo, si rasta dan ini baynya bro, khadoi, sok sairi ha. बीजेपी राव साइड 6टा बाइक
এরপরেও বরগনো जों পাল্টা কোনো কিছু খালাই দিয়া তারমানে जोंनि बगाग्रा दङ जों बगाग्रानि आइडिय'ल'जिजों सोलिनाय कारण बेहा बरग जुदि आना सै जुदि आना वारांनाय आं सैयाव आनैया जों नायो एडिसि पिच एन्ड फुल जत जों 19टा जाति दफा जों जत बरग भाषा जों थुलुंहरलाय माहां नुग्लाया थुलुंहरलाय जों बाहामा दङ बरग जोंनि ऊपर दुस अजथा दुस साफाय निनाय जों बन्नाम खालायनाय बं निजे पार्टी अफिसनो सवै बक्सनो सवनोबो बक दुमनाम खालायो जतनो हमबाय बागमानि पार्टी अफिस सिनि तांमानि सिनि पार्टी अफिसनो जों उद्बोधन खालायनाय जायगा बक्सिनि पार्टी अफिसनो सहा एवं बागमानि जोंनि जे कयजन कर्मी दंनाय दंनि दखान दंनाय दं बं निजे थांनाय तख्रुफाय खैबिफाया Tolong nonton foto sama tayo bakari, kiri tayo bakari, lasi tayo bakari, sini sason, sung bawa kami, itu lebih ini, soalnya.